Hello everyone, good evening. Beलासे जि उन्दुबाय दिनै ओमफ्राय दासो सिरि मोन्दों ओमफ्राय नै आंना फिसालाया मबाइल नायलागासिनो ओमफ्राय बेनो आंखौ उन्दुहोआ जि दावराव मबाइल नायबाय थानानै आंखौ सिरि मोनहोबाय ओमफ्राय जि मोजां उन्दुबाय थादोंमोन आङो ओमफ्राय दै सिखारसै आयै माथो जोंना हासबेन्डआ नै माइ हगासिनो दंखुमायो आं उन्दुनायाव सिरि सिरि बिदिसो मावथि जानांगौ दा दे हना होदो माइ मारायानो दासो जोबदोंहाय बेनो लास्ट जोंना माइया ओमफ्राय बेखौ थिखोखांजोबबाथाय गैला आरो खामानि दायो मेङाखै दा बारा एसेल' माइ होनायाव मेङो नामा आयु रागा रागाथार माथो माइ हनांनायनिसो रागा रागा लाफैबाय थानानै माइ हनांबाय थानायनि रागा रागा जादोंहाय आंहाबो उन्दुनासो थाबाय थादोंमोन ना ओमफ्राय हदों ना मादों मोनथिया फात्तायानो गैया ओमफ्राय नोंनो सिबगोन दा यस सिबदो आं थोरसिफोर सुनसै नों सिबदो हदो बे एसेल'आलाय मा जानो ना नङा होमबा बोराय बोराय न'खौनो देखायबाय थायोहां न'बो लुनो हाया दाबो न' बोराय रायखौ देखायबाय थायो आं नोंसोरनो माइ हखांनानै बारियाव थांबावनांगौसो नै मैगं खाहैनो मानो ने बाबा देलाय बाबा मेथाइ खननानै देखायलाय थौ जाम्फैयाव जाम्फै दुगैनोसै थौ होमबालाय थांसै है आं सिबा दिनै नों सिबदोबाल आं थोरसि सुनसै ओमफ्राय नों हदोबो सिबदोबो जायो दा ओमफ्राय जाम्फैयाव दुगैनोसै आरे ये कुत्ते कमीने हारामी नालाय दलद थाया बियो दुस्थ'लै गथ'आलाय नै जोंना रुवाथि गोदाना सिबगासिनो दंथारो बिदिसो मावथि जानांगौ दा बिदिखौसो आं बिराद अननो ओंखारो दहायनो प्लास्टिक माबा बायदि मा होनो बै नेटखौ होखाबानोथ' सिबनो गबायमोन दा जोङो न'निफ्राय ओंखारबोबाय जोंहानि बारि बारनानै मोनसे जाम्फै फिसा मोनो ओमफ्राय जोङो दायो बेयावहाय दुगैनो थांनो नागिरदों आरोना बिमा बिफा फिसानो ओमफ्राय नायनोसै दैया साफाबा दुगैनोसै साफा नङाबाथाय बहा दुगैजाबावनो ओमफ्राय साफाबा दुगैगोन आरो जोङो दिनै जाम्फैयाव ओमफ्राय न'आव जि गुसु फिल्टारनि दै ओमफ्राय नैबेयावहाय सान्दुं नाङोना जाम्फैयावहाय ओंखायनो जाम्फैयाव दुगैहैनो नागिरदों आरोना जोङो सान्दुङाव माने एसे गोजां गायो सान्दुङाव दुगैबा नङा होमबा ओमफ्राय नोंथांमोननोबो एसे शेयार खालामसै बेखौनो जोङो नायलांबाय थादो ओमफ्राय जोंना आलु बिफाङा एसे देरहांबायानो ओमफ्राय माबायाखै बिलाइया थैथ'वाखै आरोना बे बिलाइया रानजोबबासो बुरजागोन बियो ओमफ्राय आलु बारि ओमफ्राय बै जोंनि फान्थाव बारि ओमफ्राय नैबे जाबाय जोंहानि साफात बारि नै सोदोमना साफातआ माबा लावग'जोब्बाय दाननांसिगौ थ'द' चल' फिफा फिमा फिसा जों दुब्लिथिं फैबाथाय खालि ट्रेक्टर हालौनाय माबा हालौनाय ओंहाय दिस्टार्ब दावराव दावसि ने फिफा लाव बारिया नै लाव बैसाङा दायो जोङो बारिथिं दुगैहैनोसै ओमफ्राय दैखौबो नायनोसै लोगोफोर ओमफ्राय मा होनो दुब्लियाव बिराद मोजां मोनदों दायो सान्दुं गोसा गिदिंनायानो जायो थ'द' थांसै ओमफ्राय बे केमेरा खेबजाबा हिनजावफोरनिया गिदिङाबानो जाया नामा मा बेखौ होआ आं गिदिङाबा जाया हिनजावफोरना गिदिङाबा जायाहाय मा बे मोनसे स्टाइल बार हिनजावफोरनि स्टाइल बार खुमब्राया थाइबाय माबाबाय माथो बोराय नैबे जाबाय जोंहानि फान्थाव बिलाथि दासो गायहांनाय नै थायथ'वाखै आरो जोंहाना सुइमिं पुला दैज्लाङाव दुगैयो आं बेयाव आरो नाबो फियो दैया रानबाय ओमफ्राय आयौ जोंहानि सुइमिं पुलमोन बियो आयौ माथो गोराथार नै दैयानो गैला गोरा जाजोब्बाय
बैथिंसो लोगोफोर जाम्फैया एकदमबारे बैथिं थांथारनांगौ जाम्फैयावसो दुगैहैनो नागिरदों दैयाबा माबायदि दाथ' जोङो थांबासो मिथिसिगोन दै मैलाबाथ' जों दुगैनाय जानाय नङा ओमफ्राय नैबेयाव लाखादों जोङो जि जोम दा गानबोनो थाखाय नायलाय बिफा आंखौ दारि लाबा माबायदि नुगौमोन दारि मेना मेना फैदा जोङो जाम्फैखौ मोनफैबाय दायो जोङो दुगैनोसै दैयाबो एसे साफा खिन्थु बारा गोथौ नङा आरो थौलेलेसो थेवबाबो जोङो दुगैनानै थांसै फैबाय जेब्ला सान्दुङावनो दुगैनानै थांसै जोङो न'आवबो गोजाङो होननानै जोङो सान्दुङावनो दुगैनो होननानै फैखानाय ओमफ्राय लोगोफोरजों दुगैनोसै नै बिमा बिफा फिसा गासिबो ने बाबा नों दुगैनांलालै गगा मोननाया दे गुसु जाथारगोनहाय दैया नै दुगैबाय बिफा फिसाया आयौ गथ' एफा गुसु गुलानो दुगैयाबाबो जागौमोन नोङो लोमजानाय गगा मोननाय मानसियानो नै दैया गुसुथार आयौ आयौ मासे गुसु आइ गुबुंगोन दैया दलद दलद दुगैखा ने ए खर'थिं दावखोनाङा मानो मैला बिखुंखौ हराम फुना होनि फुजाया हलालै बै बिखुंखौ हराया नोङो फुना होनो आङो लाजिलाबायोसो जाम्बाथार बेनो जाजागोन नों इउटुब चेनेलानो दुगैनायखौ खेबनाया जायो नामा मालायफ्रा खथ' लांसा लांसा दुगैयो साफुना फु ओरैनो बिदि दै फिबाल' जायो नामा साफुना गाबोन नाङालै साफुना फु लोगोफोरजों दुगैफैनानै जाम्फैयाहाय ओमफ्राय गेजेराव एसे गोथौआनो ओमफ्राय गोजों दैयालाय ओमफ्राय बाट मा होनो गेजेराव गाफुंबा गुबुङो आरोना लासै लासै दुगैनांगौ जायो बेनो जाम्फैया बे माने दैज्लां मेसें थायो आरो बेयो गोलोम बोथोर गोजां बोथोर बे दैया रानफेरा आरोना ओमफ्राय दा बायदियाव गोजों जायो नालाय जोङो दुगैफैयो आरो ओमफ्राय गामिनिफ्राबो दुगैफैयो साफुना फुदो साफुना साफुन फुवाबा बोरै दुगैनाय जागोन फुदो मोजां फुखा गुफुर जालायलायनाय दे फुदो सना नै दाउस्रिया माबायदि दुगै दाउस्रिया सानस्रिलाय देलाय सानस्रिलाय बेफोर दैखौनो सानस्रिलाय नामा थब्ल' जागोन ना जाया बेयो जायानो दे माबा दुगैदो आंबो दुगैनोसै दैखौ गुबुं होना दै दैया रमायना दुब्लि गेजेरजों दै बोहैनाय बेसेदि समायदों नै ओमफ्राय बा नै जोंना आयना सायना लाबोजोबखादों क्रिमाबो मा क्रिमथाय फेरेन लाभलि खिन्थाना होदो मा क्रिम फेरेन लाभलिखौसो बुंखायो नामा गासिबो बिदि मोखां अरख'जाजोबगोन नोङो आंनि क्रिम नंथारा बे फेरेन लाभलिया जि देलायबाय नै दुब्लियाव आयना क्रिम लाबोजोबखादों मालाय बिथाङा थाव दंबावसो थाव थेख्लाख्ला जि फिसासाथार थावाबो नै बे मा बुस्थु बुंग्राय बायदि हागारि बायदि नुबाय गलिजोबाखै ओरै खेंख्रा खालामबाल खानायखौ जाबाय खाननांलायला खर' लोबदों सेम्पु लाबोखादों आंहा जाबाय दा मोजां नुबाय जाबायहाय बारा देलायनांला आं दुगैनोसै आंबो दुगैनोसै दायो दै माबायाव आयौ साफुना गलांबाय बबेबा दैयानो ट्रेक्टर फैना होनानै एसे गुबुंबायसो खेबसे गोजोमनोसै दाना औ बासि गुसु औ जि गुसुखा आयौ बासि गुसु गोजांबायसो आङो दैया जि गुसुखा आयौ हा मोजां दुगैना थांसैहाय लोगोफोर बिराद मोजां दुगैखागोन दिनै दुब्लियाव जाम्फैयाव साफानो मोदोम फुग्रा जिखौ लाबोनो बावबाय मा जाबावनांगौ जाखो दालाय बाबा नों बेयाव थालिर गायनो रोंगोन ना रोङा बेयाव थालिर गायजायो आइ दुगैनांगौ नोङो आंबो गोजांबायसो जि गुसुखा मोजां नांदों होनबाबो दुब्लि बारियाव दुगैनो
आंजों बाजानोबा आंजों बाजानो र' जायाखै जानाय नङा जाबाय दैया मोजांहाय साफानो फै मोदोमफुनि गगा मोन दुगैखांबाय खानजंबो लाफाखादों नै खानाय खाननानै थांसै स्र'नो बुंग्रानिया गगा मोननाया आया सेन्देल मावलांबायमोन जाम्फैयाव दुगैफैनानै जि मोजां मोनदों आङो गोजांलायथाराखै बारा ओमफ्राय नङाबा न'नि फिल्टारनि दैया जि गुसु जायो ओमफ्राय जाम्फैयाव दुगैफैनानै मोजां मोनदों आरो दुब्लिबारियावहाय दुब्लिबारि गेजेरावमोन नालाय माबाया दैया सान्दुङाव मोजां नांदो साफा मोनबाय दुगैखांनानै नै सान्दुं लाफादों आङो दायो आजाना आथिं आथिंखौ फोराखाबाय मोजां प्लास्टिकआव सोना लाबाय ओमफ्राय दायो जोङो दुगैखांबाय लोगोफोर मोनालायबायबो ओमफ्राय जोङो लोगोसे दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय ओमफ्राय मोजां मोनदोंब्ला लाइक एन्ड शेयार खालामना होदो ओमफ्राय बाय बाय